Hello logofer, so दिनै फिन मोनफिनलायबाय आंनि गोदान भिडिअ एन्ड दिनै भिडिअआनो जाहैबाय दिनै जोङो बेंगलराव थांदों आरोना बेंगलरनि खृष्टानफोरनि माबा जादों आरोना फुड फेस्टिभेल बाहाय थांदों जोङो दिनै ओमफ्राय नै एसे भिडिअ लाबाय आंबो आयंमोनबो फैजोबदों ओमफ्राय जोंहा माबा जानो फैदोंमोन आरोना बाहाय ओंखाम उखैदों होननानै ओमफ्राय जोङो मा जालांनो होनना नायलांदों नैबे दखानाव हाबफैदों जोङो Miki जानसौ ओमफ्राय सिटियाव ओरैबायदि लोगोफोर नोगोद ट्राफिक नोगोद दावराव ओंखायनो आं कन्टाक्ट होबाय आरोना गानखौ मुद खालामदों ओमफ्राय नै जों थांगासिनो ओमफ्राय बाहायनो सोर माबा माबि संगासिनो आरोना संखाबाय बिसोर गासिबो मा संदों नोंथांमोना नायलांदो बांद्राय खेबनाय जायासै थेवबो नोंथांमोना एसे शेयार खालामबाय मा बुस्थु बे Iya, aswai. संग्राया नै Hai, Sania. सानदिया Sania sir. ओमफ्राय बिसोर सुगासिनो आरोफार ओमफ्राय बाहाय मा बुस्थु दंथाय लाइ दं लाफा लाइ बाहाय मोनसे स्कुल दं आरोना नै सिङाव माबायदि यहाँ पर है क्या अरे क्या बेच रहा है देखो कितना है कितना सुंदर है दो टका खरीदने से पॉप फ्री नहीं चाहिए वो मजा 2500 इसके साथ में पॉप फ्री नहीं इतना ही खा भी नहीं है हमारे लिए ये 3000 इतना सारा नंखाय नंगौ 3600 छूट है क्या हाँ नंमारगौ ए माबायदिलाय दख'नाया जा साइज नै बेबो नै मामा कहाँ से लेके आया असम कब गया वैसे क्या है आरुनाई ऐसा भी डिजाइन है क्या है ना साद्री बायदि आं इखौसो मोजां मोनदों आजि इखौसो मोजां मोनदां कितना है वैसे इसमें 3000 कितना है 3000 नहीं है 2500 इतना ज़्यादा भी लेता है सब का रेट लगाया नहीं उधर लिखा हुआ नहीं है इसका कितना है 1500 1700 100 मम्मी के लिए अच्छा है वैसे मम्मी 360 एक ही गैस एक ही है वाला ये भी बाप जी इसने ये झुमका है क्या हाँ ये वाला मुझे ये वाला पापा को पूछती हूँ पापा को दिलाएगा या नहीं पता नहीं दिलाएगा या नहीं ये वाला चाहिए मुझे ये वाला ये दोनों ले लो पूछ के आती हूँ ये वाला अच्छा है हाँ ada Search sinayo comment box komentar adaiku Mayo deh. Hey. Mayo
मोजां ह फंबाय आं होनदो आइ निबोल दा इथि थ' मसले दा बेखौ माहा दोनबावगोनसो दा साइड नै बे मा बुस्थु बियो ना गोरान बाथोन बियो थास' बिथराइ ना गोरान बियो अमा बिबुजों नारजिजों बियो दाउ बेदर भाजि अमा बेदर भाजि लाइजों लाफाजों वाव खोन्थाग्रायाबो खोन्थाग्रायाबो जाख्रबसिगोन आरोना दिनै नै आयंआबो दंफैयो आं नोंसोरखौ नायबा जादो दे नैबे नारजिजों अमाजों बाय बाय आयं बुरैया बाय बाय जाबाय दे होमबा